Hi everyone, खुलुमबाय नोंथांखौ गासिखौबो आंनि चेनेलाव फिन खेबसे बराय हरनाय थाबाय। जों दायो नैबे गहपुराव सफैबाय। जायगाया जाबाय गहपुर दैमालु गेलेग्रा फोथार। बेयाव सफैबाय जोङो लोगोफोर लोगोसे नायलांफाबाय थाबानो जाबाय। नोंथाङा जुदि आंजों इन्टारेस्टिं दंफायोब्ला लोगोफोर दायो जोङो मिटिं सालियाव सफैबाय। दा थांगासिनो नै आंजों लोगोसे दङ आमाय गासिबो दंजोबो आरो सफैबाय। नै मोनफैबाय जों। गाइसमोन जोङो दायो थाग्रा बादायाव जोङो थांगासिनो दङ। दायो नोंथांमोना आंजों लोगोसे नायलांफाबाय थाबानो जाबाय। एसे दायो नै माने ओंखाम जाखांनानै बेरायगासिनो दङ लोगोफोर जोङो। लोगोफोर नैबे ब्रह्मज्योति सेवाश्रमाव जोङो एसे हाबनानै नायनोसै, नोंथांमोननोबो एसे दिन्थिनोसै। नायलांबाय थाबानो जाबाय लोगोफोर। नै गोबां एसे मोजाङानो जायगाया जोबोद। आं दिनै बे जायगायाव फार्स्ट टाइम फैदों। एक्सुवेलि आङो गहपुरावथ' आङो खननैयानो जाबाय नै दिनैजों। अब्लाबो माने एसेबां मोजाङै बेरायनो मोनाखै। दा नोंथांमोननो दिन्थिनोसै जि नुलाङो। नोंथांमोना स्किप खालामाजासे नायलांबाय थाबानो जाबाय जुदि इन्टारेस्टिं दङब्ला। ओमफ्राय आङो जोबोद गोसोखौ मोजां मोनफैदों आरोना एसे बेरायनो मोनफैनानै। नैबेनो जाबाय गुरु जगेश्वर ब्रह्म बाबानि गोसोखां मुसुखा खाम्फा। बेयाव जोबोद मोजां बानायनानै दोनदों। बेखौ एसे दिन्थिनाय जाबाय नोंथांमोननो जों नायफैनाय हिसाबै। लोगोफोर बारा मोजाङै क्लियार नुजाफैयासै, साना ओइथिं थाबाय नालाय। उल्थाबाथाय आंनिया माने एसेबां क्लियार नुवा मबाइला एसे मा बुंनो लोगोफोर, निमाहा होबानो जाबाय लोगोफोर। दे अब्ला लोगोफोर बेखिनियावनो दोनथ'लायबाय लोगोफोर, बाय बाय।